BPF दलखौ नागारनानै माने एक नम्बराव आंहा आंनि समस्तिनि रायजो राजानि जिथु आसा आकांक्षा बे आद्रा दंमोन नालाय खारन नोंथांमोना मिथिखागौ जाय गभर्नमेन्टआव थायो बिसोर सुबिदाखौ मोनो आङो गभर्नमेन्टआव गैयामोन BPF हान्जाया थ' आंनि MCLA फान्डनि LED फान्ड फैसाया MCLA LED फान्डनि परिमाना 50 लाख दं आरोखि खिन्थु रुलिं पार्टिनि मानगोनां MCLAफोरा 10 crores लागै मोनदों प्रत्येक फेसआव आरोखि आं सानदों 10 कोटि करि जुदि प्रत्येक फेसआव मोनोबा 50 लाखनिखौ निसय बारा मावनो हागोन आं बे सानदों आरोखि आरो माखासे जोंनि रायजो राजा आइ आफाफोरनि जिथु आसा आकांक्षा बे जेनेबा अरुण'दय PMK चेनेल हक फिसा जिथु सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि जिथु अनसुंथाइ सोरां बिथांखि हमना ला आरो जिखिनि UPPL फान्डनिफ्राय जिखिनि मिशन भिजन डिक्लेयार खालामदों बेजों रायजो राजाफोरा निसय मोजां लाभवान जागोन आं सानदों आरोखि खामानिया जागायदों गासिबो मोनजोबदों बुंनो नागिराखै आं जागायदों निसय जोंफोरा सहयोग खालामबा आरो गियाराप जाबावगोन आं सानदों आरोखि नोंथांनि मथा मथि प्राय 3000 हमना लादो फैबावगोन आसा दं बेखौ आं आसा खालामदों बेखौ जाय UPPL दलनि मानगोनां CM सारमोन बिथांमोनासो मिथिगोन हाग्रामा महिला सारथ' आं बेखौ बिफा गुरु हिसाबै आं मावनायबोदोंमोन खिन्थु आं बिथांनि गोसोखौ जय खालामनो हायाखिसै आरोखि आं BPF हान्जानि मावथि हिसाबै जिथु कर्मि मर्यादा जिथु मोननांगौ बेखौ आं मोननो हायाखिसै आरोखि आरो बे मर्यादाया एसे गोब्राबानो BPF दलाव बेखौ बिखंगतिखौ नुनो मोनदों आरोखि जिहेतु नोंथाङा फोथायनाय दं नामा प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकाराव फैनानै जौगानाय खामानि मावनो हागोन निस्सय खारन बे सरकाराथ' क'लिसन सरकार बे फैगौ 25 नि उनाव 30 सिम थागोन थ' रुलिं पार्टियानो बेयाव डेभेलपमेन्टखौ मावगोन अपोजिसनाल बहाथो मावनो हागोन बे खुनु डाउट गैया आरोखि जिहेतु मैया क'क्राझार लकसभा MP निफ्राय जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय मा फोरमायगोन बे बुस्थुआ बिथांमोननि दलीय मेटार आं बेखौ बुंनो खोथा गैया आंनि खामानिया जाबाय मा UPPL फैबाय नालाय आं UPPL नि सान्थ्रि हिसाबै थै थां मावगोन आं बेखौ कमिटमेन्ट होबाय आरोखि गोजोन्थों